धेमाजिनि नरेंजानाव मेहेरगोनां हाबाफारिजों श्री श्री लक्ष्मी फुजा फालिदों। दिनै श्री श्री लक्ष्मी फुजानि सान। बेखौनो दाब दाब जायगायाव बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै लक्ष्मी फुजा फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नरेंजानाव मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै श्री श्री लक्ष्मी फुजा फालिदों। हाबाफारि बादियै बिमा लक्ष्मीखौनो सुख्रेंबारि गामिनि बर' ख्रिस्टि हानजाया मोसानानै बरायना बेखेवना होफैयो। मेहेरगोनां हाबाफारियावनो जोंनि खौरांगिरि बिमल गयारिया लाइभ एक्सक्लुसिवनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। खुलुमबाय मदन गुबुन नायगिरि साफ्रोमबो गोबां गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय हरग्रोबाय। बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जयराम ब्रह्मनि नारेंजान लोखि मन्दिराव आं दंफैयो। बे नारेंजान लोखि मन्दिराव दिनै सुख्रेंबारि गामिनि बर' ख्रिस्टि दोलोआ बिथांमोना इयाव लोखि फुजाखौ बेखेवफैदों। बेखौनो लोगोसे बिथांमोननि मोसानाय हान्जाखौ बिथांमोना लाना फैदों। बे बिथांमोननि मोसानाय हान्जा जे आफादगिरिनि बिथांनिफ्राय आं फंनैसो बाथ्राखौ मिथिना लादों। लोगोसेनो दिनै नारेंजानाव जोंनि फुजायाव नोंथांमोन बेखेवनायखौ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ आं खुलुमनाय थाबाय। आंनि मुङा मुस्रि सुनिल बसुमतारी। आंनि गामिया जाबाय सरजान सुख्रेंबारि आरो आं दिनै आंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव माने जोनोम मोननाय आरो लोगोसेनो दिनै जोंनि नैबे बर' हारिमुनि मोनसे ख्रिस्टि दोलो दङ। ख्रिस्टि दोलो हान्जाखौ लोगोसे लानानै आंखौ हांख्रायनायलाय आं दिनै जोंनि नैबे बोसोराव खनसेल' श्री श्री लोखि बिमाखौ बरायनायाव एबा बेखेव दोननायाव हांख्रायनायलाय आङो गोसो गोथारै आंनि हान्जाफोरखौ लानानै फैनाय जादों। दिनै नोंथाङा बे लोखि मन्दिरखौ बेखेवनो मोननानै नोंथांनि ख्रिस्टि दोलोआ दिनै बे लोखि मन्दिरखौ बेखेवनानै नोंथांनि गोसोआव माबायदि मोनदों? बेयावथ' आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो मोनसेल' हारिनि फुजा नङा बियो। बेवहाय नेपालि दं, बर' दं, मिसिं दङ आरो जोंना जलदार दङ, जेनेबा राजबंसि दङ। गासैबो हारिखौ ज' लायनानै जोङो मोनसे लोखि फुजाखौ बयबो मानिखायो होननानै बेयाव खुंनायलाय जोङो आंखौ आरो बेखेवनो होनायलाय बे लोखि मन्दपाव आङो बेखेवजेननो होनायखाय आं मोजां मोननाय थाबाय आरो नोंथाङा बेयाव बेखेवनायनि सिगां गिबि अबेबाफोर मन्दप फुजा मन्दिरखौ नोंथाङा बिदि बेखेवनो मोनहैदोंमोन नामा? आं बिदि मन्दिरावथ' आङो मोनाखैमोन, अब्लाबो आं गिदिर धेमाजि डिस्ट्रिक्टआव नोंथांनि ख्रिस्टि दोलोआ आंनि ख्रिस्टि दोलोखौ आङो धेमाजि डिस्ट्रिक्टआव बहुद गोबां जायगायावनो गिलामारा, दखुवाखाना, मासख'वा, गगामुख आरो धेमाजि बबेबा सिलाफोथार जुनाय बेफोरावबो आंनि हान्जाखौ ख्रिस्टि दोलो हान्जाखौ लोगो लानानै थांनो हादों आरो अब्लाबो माने मन्दपखौ मोननाय जायाखै। आं मन्दपखौ मोननाय जायाखैमोन। नोंथांनि ख्रिस्टि दोलोखौ नारेंजान फुजा कमिटिया जे मन्दिर लोखिखौ बेखेवनो थाखाय नोंथांखौ लिंना लाबोनायनि थाखाय नोंथाङा बे फुजा कमिटिनि आफादगिरि नेहाथारिखौ मा साबायखर जासिगोन नोंनि चेनेलनि गेजेरजों? बिनि थांखियाव आङो बेखौनो आंखौ अराय सम आरो बिथांमोनखौबो अराय समसिम बिथांमोननि जिउ गोलाव जालांथों आरो फैगोन बोसोरावबो आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन दैदेनलांनो हाथों होननानै आं साबायखर बावहरनाय जाबाय आरो गोजोननाय थाबाय बर' आफाद ख्रिस्टि दोलोनिफ्राय सुख्रेंबारि ख्रिस्टि दोलोनिफ्राय। बे समाव आं फुजा कमिटि बिथांनिसिम आं खोनाबाय जे मोजाङै मोजां दङ। बेजोंनो लोगोसे बेयाव फोरोंगिरि सासे दंफैयो। बिथांनिफ्राय जों माखासे लोखि फुजानि नियम खान्थिखौ जों बिथांनिफ्रायबो मिथिना लागोन। सर আজি नारेंजान লক্ষ্মী পূজা কমিটি যে আজি এই পূজাটো চলাই গৈছে, আপুনি কেনেকৈ লাগিছে, কি ক'ব আপুনি লক্ষ্মী পূজাৰ নামত? ধন্যবাদ। বড়োলেণ্ড কি আছিল, বড়োলেণ্ড পৰ্টেলৰ সাংবাদিক মৰমৰ বিমল বসুমতী দেৱৰ লগতেই সেই পৰ্টেলৰ সকলো সদস্যলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ। এয়া মই পূজা মণ্ডপত আহি ৰাইজৰ লগত সহযোগ কৰি আছোঁ। যে ইয়াত গত 2018 বৰ্ষৰ পৰা চুৰচুৰীয়াকৈ
আমাৰ ইয়াত জয়ৰামপুৰ গাঁও পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত একেবাৰে পিছপৰা জেগাত সকলোৱে যাত ইমান বসবাস কৰিছোঁ জাতি সম্প্ৰদায় বড়ো মিচিং হাজং নেপালী সকলোৱে মিলি চুৰি চুৰিকৈ হ'লে উদযাপন কৰি আহিছোঁ বছৰৰ পিছত বছৰ ধৰি লাহে লাহে ৰাইজে অধিক উৎসাহ উদ্দীপনাৰ সহযোগ কৰি আহিছে আমি এতিয়া 2022 বৰ্ষত উপনীত হৈছোঁ আৰু আমি আজি প্ৰায় 9:45 মান বজাত চুকুৰিমাৰী স্থিত বড়ো উদীয়মান যুৱতীৰ কালচাৰ গ্ৰুপৰ যোগেদি আমাৰ আজি লক্ষী পূজা লক্ষী মূৰ্তি উদ্বোধন কৰি ৰাইজৰ বিপুল সঁহাৰি লাভ কৰিছোঁ আশা ৰাখিছোঁ আমাৰ লক্ষী দেৱীয়ে সকলো জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে সকলোকে মানে সকলোৱে ঘৰত লক্ষী মাই বাস কৰিব আৰু আগন্তুক বছৰবিলাকত এই ধৰণে আৰু অধিক উৎসাহ উদ্দীপনাৰে ৰাইজে সহায় সহযোগ কৰিব বুলি আশা ৰাখিলোঁ ধন্যবাদ তাকে ছাৰ আজিলৈ ইয়াত মানে পূজা পালন কৰা কেইবছৰ 2022 বৰ্ষৰ পৰা আজি 18 বৰ্ষৰ পৰা আজি 22 বছৰ হ'ল মুঠতে 5 বছৰ চলি আছে ख्रिस्टि दोलोनि आफादगिरि बिथांनिफ्राय जों गोबां खोथा मिथिना लाबाय दायो आं मिथिना लागोन फुजा कमिटिनि गाहाय आफादगिरि बिथांनिफ्राय आं मिथिना लागोन जे बे फुजाया देग्लायजों बोसोरबेसे जाखो आरो दिनैनि बे फुजाखौ बिथांमोना माबोरै खुंलांगोन হয় আজি আপুনি পূজাৰ কমিটি আজি প্ৰেচিডেণ্টটো হয় পেলাই আপুনি যে আপোনালোকৰ এইটো মণ্ডপত আজি বড়ো খ্ৰীষ্টি দলে আহি মানে দুৱাৰ মুকলি কৰি দিলে আপুনি কেনেকৈ লাগিছে বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল বড়ো কৃষ্টি দল মানে আমাৰ দুৱাৰ মুকলি কৰি দিলে মানে এই আমাৰ শ্ৰী শ্ৰী লক্ষী পূজা এইটো চেনেলৰ জৰিয়তে আমি কৈছোঁ মানে আমি 2018 চনৰ পৰা ধৰি আজি 2022 চন হ'ল আজিলৈকে মানে আমাৰ মানে এই কিবা হেৰি লক্ষী পূজা বাৰুকৈ মানে চলি আহিছে এইটোৰ কাৰণে চেনেলৰ জৰিয়তে মানে বহুত বহুত ধন্যবাদ जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियास अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल Zayantis Hill District Autonomous Council, Garo Hills District Autonomous Council, Lai Autonomous Council, Mara Autonomous District Council, Sakama District Autonomous Council, Karbi Anglong Autonomous Council, Dimasa Hasau Autonomous Council, Budland Territorial Region. बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन